Jalan daun lama. हेलो गाइस खुलुमबाय वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन को आंनि यूट्यूब चैनल हाय बरायबाय आप सभी को मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है। आज का वीडियो है हम फिर से एक न्यू प्रोजेक्ट के लिए निकल रही है। न्यू एल्बम बनाने जा रही हूँ, बैसाग एल्बम। अरे बाप रे, ये हवा भी ना बहुत डिस्टर्ब कर रही है। तो अभी हम निकल गया है घर से। ये देखो अंजलु आदा भी है, आगोर गई आरोनाई प्रोडक्शन नी माने प्रोड्यूसर आगोर गई आरोनाई प्रोड्यूसर ये भैया अंजलु भैया। इसके बाद और ये देखो मेकअप मैन भाई भी है, वो गोड़ा वाला, ठीक है इधर वाला। और हमारे सिस्टर है और भाई लोग हैं। इतनी हवा चल रहा है, मतलब आवाज़ ही नहीं आ रहा होगा। और एक तरफ मेरी आवाज़ थोड़ा गला बैठ गया है। तो हम लोग निकल गया है अभी घर से, तो जा रही हूँ। तो बस देखते रहिएगा हमारा न्यू वीडियो। Mana saya sini abang nama Grisha mana nampu? Malah ini bisa. जोंहा एक्टर हिरो आदा मैथाया माजि बोराब दंमोनलाय जोंनि सानैजों खानायानो मालाबा गुवा मालाबा गुयि खानायानो मा जाखो बेलाय? रंजालि रुवाथिनिया माबायदि मोनलाय जोंना बिराद डेन्जारसोमोन बोराबनाया। इदिबालाय बोरै नों आसिजों होथेना लाखाबालाय आंखौलाय नुबायब्रा ट्राय यु लो यु ने गेम मेनजिन दे बेरेलै ने गब्ब मानखौ आंथ' मिथिला इंलिसखौ आं गावबो बुजियाखै चाइनिज फ्रान्स गासिबो मिक्स आप गावनो बुजियाखै ओइनो बिक्रम एक्टराबो नै ओइनो अबे खनायाव दङ ओइनो न'खौ जा साफा मोजां बानायबाय मालायनो बिक्रम फंबाया। न'खौ दिन्थिनो र' मारै जाखादों जिरायबाय गासिबो बेखौ दा दं दरजा फांजा इसानि न'खौ दिन्थिनो र' मार हिट बानायदों मालाय बिक्रमा। मार साफा मार स्टाइलाव बानायखादों आरो ना। नै एकदम लामाखौ सोलायबाय आरो ना। माल्ला माने मस्त गिदिर न' लुबाय। नै दानिया मेकआप स्टार्ट खालामजेननोसै आरो ना। ओमफ्राय गासिखौबो रेडि लाखाजोब्बाय, मेकआप स्टार्ट जासिगोन। बायदिबा मोजां नुगोन बायदि मोनदों ना? जागोन ना जाया? आं लंपेन्ट गोदान गस्ला गोदान औ औ हिरोखौ मेकआप खालामबाय। Nyanyi lolai apa pun nyanyi lolai. Kita mana lolai saja. Tang lain gem gem mana? Tamasur. Kau satam ni nama mana? Saya pun, anak sungguh pun dah balik. Nafsu udah berah. Ini pun. Mereka modal. Siapa sani karena ya? Ani cepat juga. Ani sih nafsu bodoh nak. Ambil jauh nak kum dah belah. Kasu nak kum. Nafsu udah ni ani. Asal sahabat lah, jauh lah. Hang pun dah terkena apa sih kisah? Terkena. Bes hata mah, beri mana gua pun terkena. Marak tu dokai
시커 자이래. 15사람 아마 자이래. 사도는 지금 Kalau mana sisi 근데 사도는 같은. 응. 당구 자야게. 집에 자야게. 사불링아 봐, 동불링아 봐. 이쪽 당구 자고. 당구자군. mau cara. 그 사탐 그래 빨간 거. Mana nama? Sahasur, 모다수. Modasur, 타마수. Tamasur. Wis ada baba moनसे extra बुस्थुआ माने तामासुराव गोलैबाय आरो डेन्जार बिसिगि माने बे साथामा मोनालिसानियाबो जोब्बाय आरो सासे गथ' फिसा दंबावो जों फिसासो आरो निललानि दंबावो निललानि मोजां बानायसै ना दे होमबा आंनि खेनाय आरो लिपस्टिकखौ दांसै दाना एसे जाहां हांदो दाना माने माबा फैबाय दंलाय सिरि सिरिलाय उननिफ्राय मोजां मोनदोंना सिगांनिफ्राय मोजां नायदों मेकआपखौ उनथिं नायबोला सिगांथिं नायबोला देन देरे देरे दें गेजेरनि जाबाय आरो नै इदि लालायबा मोजां मोनलाय माथो नै साफा थाथों बिदिनो थाथों मोननैसो जाथोंनिया नै इदिबो दंलायनायाव मोजां मोजां जाथों खानायफ्रा नांसो खानांगौ बिस्रो बिदिनो थाथों थांनो ना नाबा थख्लिखै जायो ना मालाबा ओंखारबाय नै दानिया थांनो रेडि जाखांबाय आरो औ अखायाबो एसे बोथोरा गाज्रि जानानै माबा जाबाय आरोना होमबाबो दा जोङो अखा गारनायखाय थांनोसै आरो दरजाजोंबो मिलायबावबाय नोंनि ड्रेसा जेरावबो माने सुदेरनायल' नोंनिया नायलाय दरजाजों नायलांबाय थादो बिदिबा रायजोफोर जोंनि भिडिअखौ दिनै फार्स्ट डे शुटखौ अखाया बिराद टिप टिप हादों आरोना माबायदि जागोन मिन्थिला दिनैनि शुटिंआ बेखौनो आरज गाबबाय इसोरनि खाथियाव जेन जोंनि शुटिंआ मोजाङै मोजां जानानै थांथों होननानै आसा थाबाय आरोना थांसै दानिया अबेयाव रायजोफोर आंनियावसो गाखोगोनलै आंनियावसो गाखोगोन आदा अबेयाव दे बानाय गुमै मोनामबाय माला याव भिडिअ थाब नांसुनांगौ लिरबानो जानायालाय जानो Pilih sana nombor. बाइक मोना फैलाय गावनि बिक्रमनि गारियाव दंथ' खालि ओंखारलांनोसै बिक्रम दारिनावखौ बाय बाय होननोसै औ Sudah mau ngomong kan? हाय रोंसाबाबो बानायनोसैलाय होनलाय आरो खानायखौ बोरैबा नुथारदों नामा र'आ आंनो सिरि खालामना नागिरदों खानाय सानाय खानाखै इसोरनि न'आवनो लानो नागिरदों आरोना दिनैयो मा गोलैयोमोनथाय इसिनिया नारेंगुरियावसो गोलैयोना मनिपुराव गोलैयोमोनथाय अ माइनावपुराव गोलैयो खोमा बेयावनो स्टार्ट खालामजेनसिगोन आरो जोंनि दिनैनि शुटिंखौ
Mana Arab fusion mari na sar. Arnila ikulai. Best of luck guys. Ikulai ikut. Mana mamian men produser ada punya made. Bukan ke? Bimbel kamu tu. Foto sampai video vlog. Kita lihat kamera. Yo. Kita akan biasa dengan director. Cari lagu Jawa Korea. Cari. जोबथ'लायबाय नैबेनि मोननैसो क्लिप्सा ओमफ्राय दाना थांथ'नोसैलाय आरोना इनिफ्राय जायगा चेन्ज जाथ'सिगोनलाय जोंना अबेनि मोसौ बुरि फैदो इयावलाय मोसौ दामब्रि फिसाना मोसौ गाय बुरि गाय गैया इयाव दामग्रिसो दा दे जाथो खालामदों बिदिबो सारैबो फै थांदो Jalan daun lama. Hilai. Mini nengkar deh. Nah, datu biano ya. Gorong sana lalu. Cuman ya ke? Iya bisa sih. Bukan aneh biar kostum coba. Di grup item keseruan lain ada yang soalnya lah ya. Ayo sudah selesai dong. Boring nambah. Oke, ini kan belum lah deh. Ini mereka bahasa Zambri langsung sih. Angga juga. Boring nang jebak, boy ba? Foto tangannya. Akal ada kalanya. Akal. Mau haluan itu sudah. Itu bahasa. Serat. 1, 2, 3. Ayo. Sat kau mau bikin dong. Mau cakap
नाचनी देखी नामा मार फाग्लाले माबा शुटिंआथ' जाखायासै नालाय एकदम मार फानिसो जाखाला जोब्बाय होनलाय एकदम देनजारनो बोरमासो गाबला जोब्बाय एम्बु गाबदो ना एम्बु दैज्लांनि एम्बु गाबदो एम्बु फैहांने दा एम्बु गाबदोलै एम्बु दे Gosow nagiran mo dong. Langan tempe bego. Gosow nagiran mo dong. Gop jadi deng. Amin menani nuwon sih bayi जोङो दिनै आमाय menani nuwon थाथ'सिगोन आरोना ओमफ्राय बोथोराथ' ओरैबायदि गाज्रिखा जेन मा होनो गाबोन माबायदि जागोन सिन्थासो नांबाय आरोना बहुत ज़्यादा बारिश हो गया है तो इसके कारण हम लोग आज शूटिंग अच्छे से नहीं कर पाए मतलब अच्छे से नहीं ले पाए कल का क्या होगा पता नहीं आज तो बस 2-3 क्लिप्स बस ले पाए इसके बाद पूरा कंटिन्यू बारिश आज हम लोग का बुआ के घर में रुक गए हम लोग इधर ही रुकेंगे आज हम लोग घर नहीं जाएंगे ऊपर भी देखो कुछ बना रहा है बस आप लोग प्रे करें कि कल का हम लोग का जो शूट है मतलब वो अच्छे से अच्छे हो सके और ये बारिश ना हो बस नहीं तो मेरे को घर भी वापस जाना है और दूसरा प्रोग्राम है जिसके कारण मैं यहीं पे फंसे रहेंगे तो बहुत दिक्कत हो जाएगा बस सब लोग प्रे करो हमारे लिए ताकि कल बारिश ना हो और हमारी वीडियो शूटिंग और अच्छे से अच्छे हो जाए बस तो आज का वीडियो इतना ही है गाइस चलो रखते हैं बाय बाय